साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ बासायगिरि प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै खुलुमहरदों आरो लोगोसेयैनो फिन दिनैनि गोदान भिडिअनि गेजेरजों बयखौबो बरायदों। अनजाग्रा प्रियफोर, दिनैनि बे भिडिअआव जोङो मोनसे बिसेस टपिकआव बाथ्राखौ सावरायगोन। बे सावरायगोन बाथ्रायानो जाहैबाय होग्रा जा नोंहा बांलांसिनगोनसो। जों गोबां समाव बुङो, जों मण्डलिफोराव जों खोनायो, जोंनि दैदेनगिरिफोरनि बाथ्राफोरखौ खोनायो, पास्टरनि बुंनाय बाथ्राखौ खोनायो जे होग्रा जा, जों होग्रा जानांगौ अब्लासो जोंहा बांलाङो, होग्रा जाब्ला जोंहा बांलाङो। बे बाथ्राखौ जोङो खोनाबाय थायो। नाथाय माबायदि जों जुदि केबल होग्राल' जायोब्ला माबायदि बांलांगोन बेखौ जों एसे सानना नायनि, नङा होमब्ला अनजाग्रा प्रियफोर? जों जुदि केबल होग्राल' जायोब्ला बेथ' बाथ्राया मिसा जागोन नामा? बेबायदि मोनसे खोथा फैयो। जेब्ला जोङो सानो केबल होग्राल' जायोब्ला माबायदि बांलांगोन, बे बिषया जोंनि खर'आवहाय साननायफ्रा फैयो। दा बेवहाय दिनैनि बे भिडिअआव बेखौ जोङो रोखा जागोन, माबायदि होब्ला जे जोंहा माबायदि बांलाङो बेखौ जोङो नायगोन। दा अनजाग्रा प्रियफोर, भिडिअखौ जोबजासिम नायदो, जेन जोङो होग्रा जायोब्ला जोंहा माबायदि बांलाङो दिनै जोङो बेखौ नायगोन। इसोरनि बोसोनखौ बेखेवलांनायनि सिगाङावनो खावलायनो हास्थायदों, सोरबा जुदि आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन, जेन फैबाय थानाय समफोराव बेबायदिनो इसोरनि बोसोनफोरखौ मोनबाय थानो हायो। आरो लोगोसे मोनसे लाइक होनानै गालांगोन आरो सानोब्ला गुबुनाबो मोन्थिथों होननानै शेयार खालामगोन। दे अब्ला प्रियफोर, जों जे दान होयोब्ला एबा जों जे होग्रा जायोब्ला जोंहा बांलाङो होननानै इसोरनि बोसोना बुंदों। बे जाहैबाय बोसोन बिजाबनि 10:22 सिरियाव बे बाथ्राया लिरनाय दङ। आरो इसोरनि लिरनानै दोननाय इसोरनि बोसोन, इसोरनि बाथ्राया माब्लाबाबो फेलें थाङा। थारैनो जों जाथारगोन। बेवहायनो इसोरा जोंनो बे बाथ्राखौ होखादों। नाथाय खोथाया जाहैबाय माबायदि होग्रा जाब्ला जे जोंहा माबायदि आशीर्बादा बांलाङो एबा जोङो जौगालाङो, जों बेखौ नायदोनि। बे होनायनि बाथ्राखौ आङो मोनथाम बाहागोआव राननो नागिरदों। सेथि बाहागो बेनो जागोन धोन होनाय। धोन होनायाव थाखा फैसा होनाय, जाहोनाय, गानहोनाय, गाननाय जोमनाय आरो बेसादफोर होनाय, बेफोर गासैबो इनक्लुड बे धोन दौलद होनायाव गोग्लैगोन। जों गोबां समाव बहाबा बेरायनो थांनाय समाव बहाबा गैजा रोङि मानसिफोरनो जोङो होयो। जों केबल होनायखौ बेफोरखौल' सानो। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, गोनांथि जानाया सोरनोबा होनाया केबल गैयै मानसिफोरनोल' होनाय बे नङा। येस अनजाग्रा प्रियफोर, सोरबा धोनिनोबो जोङो दान्दिसे समनि थाखाय होनो गोनां जानो हागौ। सोरबा गैजा रोङैनोबो जोङो होनो गोनां जानो हागौ। जोंनियाव थानाय जिथु धोन दौलदफोर दङ, बै धोन दौलदनि गेजेरजों जोङो हेफाजाब होनो गोनां जानो हागौ। आरो बे होनायाव जोंहा आशीर्बाद दङ। नैथि बाथ्रा बुंनो नागिरदों एबा नैथि होनायखौ बुंनो नागिरदों, बे जाहैबाय सोरनिबा लागै सम होनाय, सेवा खालामनाय। बेबो मोनसे होनायावनो गोग्लैयो। येस अनजाग्रा प्रियफोर, आङो गुबुननो लागै मदद, समनि मदद होनाय, आंनो बाहायनो नांगौ जिथु सम दङमोन, बे समखौनो आङो गुबुननि थाखाय होबाय। हमनानै ला, सोरबा बेक्तिया न'खराव बेराम जादों आरो बिथाङा नोंथांखौ दान्दिसे समनि थाखाय हस्पिटालाव थांफानो थाखाय सम बिदों एबा हस्पिटालाव लांफानो थाखाय नोंथांखौ खावलायदों आरो नोंथाङा बेजों थांफानाया बेबो मोनसे होनाय जायो। बेबो मोनसे सेवा खालामनाय जायो। आरो बे सेवा खालामनायाबो होनाय। दानाब्ला थामथि होनायनि बाथ्राखौ आं बुंनो नागिरदों, बे जाहैबाय अननाय आरो क्षमा होनाय। येस अनजाग्रा प्रियफोर, बे थामथि बाथ्रानि होनाया जाहैबाय अननाय आरो क्षमा होनाय। जोंनि मण्डलिनि साफ्रोम सुबुंफोर, नसंसेयारनि मानसिफोर बयजोंबो अनलायनानै थानाय, गावनि अननायखौ होनाय आरो सोरबाया नोंथांखौ गाज्रि मोनोब्ला, माबा मोनसे जाहोननि थाखाय नांज्लाय खमज्लाय जादोंब्ला क्षमा होनाय, बेखौबो जोङो लानो रोंनो नांगोन। अनजाग्रा प्रियफोर, दा बाथ्राया जाहैबाय बेफोर गासैखौ मावनायनि गेजेरजों आङो माबायदि उन्नति जायो? मानोना इसोरनि बोसोना बुंदों होग्रा जा अब्ला नोंहा बांलांसिनगोनसो होननानै। बे जोंनियाव माबायदि लागु जागोन? अनजाग्रा प्रियफोर, जेब्ला सासे बेक्तिया होग्रा जायो, होग्रा जाग्रा बे बेक्तिया गोसोआव मोनसे अरायबो सान्ति थायो, गोसोआव मोनसे अरायबो रंजानाय थायो, इसोरनि आशीर्बादनि गेजेरजों गोबां खामानि मावनो गोसो जायो। जों जेब्ला गुबुननो हेफाजाब होयोब्ला, धोन दौलदनि हेफाजाब होयोब्ला, सोरनोबा 10 थाखा होदोंब्ला, 1000 थाखा होदोंब्ला, 2000 थाखा होदोंब्ला, बै थाखा होनायनि गेजेरजों नोंथांनि गोसोआव, जोंनि गोसोआव मोनसे सान्ति फैयो, रंजानाय फैयो। बेखौ सानफ्रोमबो मावबाय थानो थाखाय, सोरनोबा सहाय होनो थाखाय सानफ्रोमबो गोसोआव मोनसे गोदान खामानि मावनो थाखाय मोनसे बोलोफोरखौ मोनो।
जुदि बे मानसिया बेफार फालांगि मावग्रा व्यक्तिब्ला गावनि बेफार फालांगि मावनायाव बियो मोनसे उर्जा मोनसे गोसोखौ मोनगोन जि गोसोआ गुदुं गोसो जागोन खामानि मावनो थाखाय इसोरा आरो बेयाव आशीर्बाद खालामगोन। आरो जों जुदि गुबुननो सहाय होयोब्ला गुबुननो समनि जुदि सहाय होदोंब्ला जोंनि गोसोआव बे सहाय होनायजों जि गोजोननायखौ मोनगोन रंजानायखौ मोनगोन जों आरो जिउआव गुबुनखौ सहाय होनो थाखाय आरोबाव इच्छा जागोन आरो जोङो गुबुननो सहाय होनाया बै व्यक्तियाबो जोंखौ सहाय होफिनगोन। बै न'खराबो आंखौ सहाय होफिनगोन नोंथांखौ सहाय होफिनगोन मानोना नोंथाङा दुखुनि समाव खैफोदनि समाव नोंथांनि समखौ नागारनानै नोंनि समखौ बिथांमोननो होदों बिथांमोनाबो नोंथांनो सहाय होगोन। अब्ला सानना नायदो नोंथाङा माबायदि उन्नति जादों मानोना नोंथाङा होदोंमोन नोंथाङा होनायखाय नोंथांनो लागै बिथांमोना नोंथांनि दुखुनि समाव बा बबेबा समाव बिथाङाबो नोंथांनो लागै बे समखौ होफिनदों। अनजाग्रा प्रियफोर बेबायदिहै उन्नति जायो। आरो नों जुदि गुबुनखौ क्षमा होयोब्ला बै व्यक्तियाबो नोंखौ क्षमा होफिनगोन। नों जुदि गुबुनखौ अनोब्ला अननायखौ नों जुदि गुबुननो होदोंब्ला बै व्यक्तियाबो नोंनो अननायखौ होफिनगोन। अब्ला साननानै नायदो जोंहा माबायदि उन्नति जादों माबायदि जौगालांदों। आरोबाव मोनसे बाइबेल सिरि दिन्थिनो नागिरदों बे जाहैबाय थोनहरजानायनि 20:35 सिरि। आं मोनफ्रोमखौबो मावनानै नोंसोरनो दिन्थिबाय जोङो बेबादिनो मावख्रुबनानै बोलो गैयैफोरखौ हेफाजाब होनो नांथारगौ। फोरबु जिसुनि बुंनाय बे बाथ्राखौ जोङो गोसोआव लानांगौ नाजावनायनिख्रुइ दान होनायाव बोर दंसिनो। प्रेज द लर्ड। इसोरनि बोसोना जोंखौ मा फोरोंदों आरो जिसु ख्रिस्ट'आ मा फोरोङो जिसु ख्रिस्ट'नि फोरोंनाया बेनो नाजावनायनिख्रुइ दान होनायाव बोर दंसिनो। आरो बिनिनो गोजौ सिरिया मा बुंदों आं मोनफ्रोमखौबो मावनानै नोंसोरनो दिन्थिबाय जोङो बेबादिनो मावख्रुबनानै बोलो गैयैफोरखौ हेफाजाब होनो नांगौ। मावख्रुबनानै अनजाग्रा प्रियफोर जेब्ला जोङो गुबुनखौ सहाय होयो मदद होयो जों धोन दौलत थाखा फैसाजों जुदि मदद होदोंब्ला जोङो गोसोआव मोनसे मावख्रुबनायनि बोलोखौ मोनो। अनजाग्रा प्रियफोर जोङो मावख्रुबनायनि बोलोखौ मोनो। बे मावख्रुबनायनि बोलोखौ सोर जोंनो होयो? गोसो सिङाव जिसु ख्रिस्ट'आ जोंनो बोलो होयो। मानोना जेब्ला जोङो गुबुनखौ सहाय होयोब्ला मदद होयोब्ला जोंनि गोसोआव मोनसे गोजोननाय रंजानाय फैयो आरो बै गोजोननाय रंजानायनि थाखाय जों आरो मावख्रुबनो गोसो जायो। दा बेयावखायनो जोङो होग्रा जानो नांगौ। जेब्ला जोङो होग्रा जागोन जोङो आशीर्बादखौ गोबांनिख्रुइ गोबां मोनलांसिनगोन। अनजाग्रा प्रियफोर आसा खालामदों नोंथांमोना बे बाथ्राखौ बुजि मोनदों। नाजावनायनिख्रुइ होग्राहा गोबां आशीर्बाद दंसिनो। येस अनजाग्रा प्रियफोर बेखिनियावनो मोनसे बाथ्राखौ साफ्रोमबो भिडिअ नायग्रा ख्रिस्ट' प्रिय नोंथांमोनखौ गोसोखांहोनो हास्थायदों एबा नायबिजिरहोनो हास्थायदों मोनसे हमवर्क होनो हास्थायदों। बे जाहैबाय जों साफ्रोमबो ख्रिस्टियानफोरा दिनै जोङो इसोरनि रायजोनि थाखाय दान होयो दशम भाग होयो जोङो बायदि बायदि दानफोरखौ होयो थेंक्स गिभिं दानफोरखौ होयो बयबो दान होयो। जायफ्रानो इसोरखौ गियो जायफ्रानो जिसु ख्रिस्ट'खौ अनो जिसु ख्रिस्ट'नि बोसोनखौ मानियो साफ्रोमबो व्यक्तिफ्रा दान होयो। दा नोंथांमोना मेगन फिदिंनानै एसे नायहरनायसाय पास्टरखौ नायहरनायसाय लिडारफोरखौ नायहरनायसाय आरो मण्डलिनि साफ्रोम व्यक्तिफोरखौनो नायदो जायफ्रा गोसो होनानै दान होदों जाय व्यक्तिफोरा गोसो होनानै मदद होदों गुबुनफोरखौ बिथांमोना मण्डलियाव गोरिब जाना थादों ने बेखौ नोंथाङा एसे नायबिजिरदो। नोंथांमोननि थाखाय मोनसे हमवर्क होनानै हरबाय। नोंथाङा साननानै नायदो जाय व्यक्तिया मण्डलियाव बयनिख्रुइबो गोबांसिन दान होयो बिथाङा माब्लाबा गोरिब जादोंना? साननानै नायदो। नोंथाङाबो गावनो पार्सनेलि नोंथाङाबो जिहेतु सासे ख्रिस्टियान जिसु ख्रिस्ट'नि बाथ्राखौ मानिग्रा नोंथाङाबो थारैनो दान होयो। नोंथाङा बे दानखौ होनानै माब्लाबा खैफोदाव गोग्लैदों ने माब्लाबा गैयै जादों ने आरो नोंथाङा गुबुनखौ मदद होनायनि गेजेरजों समनि मदद बा थाखा फैसानि मदद बा अननायनि मदद बा क्षमा होनायनि मदद बेफोर गासैखौ जुदि मावदोंब्ला बेफोरखौ मावनायनि गेजेरजों नोंथांहा माबा मोनसे खैफोद फैदों ने माब्लाबा? प्रियफोर माब्लाबाबो जोंनियाव खैफोद फैनाय नङा। दा बेवहाय नोंथांनि थाखाय बे मोनसे हमवर्क नोंथाङा मेगन फिदिंना नायहरदो मण्डलियाव सोर बांसिन दान होयो। मोनफ्रोमबो मण्डलियाव जिहेतु गावनि मावनाय बोलोनि गेजेरजों बयबो आलादा आलादा रोखोमनि धोनि जायो। दा बेयावहाय बिथाङा गावनि हानाय बायदि दान होगोन नोंथाङा हानाय बायदि दान होगोन। दा बै होग्रा व्यक्तिखौ नायलाय बिथाङा
गोरिब जालांदों नामा बेखौ नोंथाङा एसे नायदो। जोबनायाव मोनसे इसोरनि बाथ्राखौ बुंनानै फोजोबलांनो हास्थायदों। बेफोरबायदि गासै खामानिखौ मावनायाव इसोरनि आशीर्बादा जोंनियाव माबायदि फैयो नोंथांमोननो मोनसे जारिमिनखौ लाबोदों। बे जारिमिननि गेजेरजों नोंथांमोना रोखा जागोन। बे जाहैबाय 2 राजाफोरनि 4:1 7 सिरिसिम। बेयाव सासे आइजो दं, जाय आइजोनि हौवाया थैबाय आरो बियो एलिसा नाबिखौ लोगो हमनो थांदों आरो एलिसा नाबिनियाव बेबायदि बुंहैदों जे आंनि थैना थांनाय जिथु हौवा दङमोन, बे हौवाया सासे मालिकनियाव धार लादोंमोन आरो बे धार लानायनि थाखाय बै मालिकआ आंनि गथ'खौ गावनि बान्दा खालामनो लाना थांनो नागिरदों, सानै गथ'खौ। दा बेनिखाय बै आइजोआ एलिसा नाबिनियाव राहा लामा नागिरहैदोंमोन आरो एलिसा नाबिया बै समाव नोंखौ आं माबायदि हेफाजाब होगोन होननानै एलिसा नाबिया बुंदोंमोन आरो बै समाव नोंनियाव मा दं आंनो खोन्थादो होननानै एलिसा नाबिया सोंनायसै आरो बै समाव आइजोआ बुंनायसै जे आंहा जेबोआनो गैया, धोन दौलत जेबो गैया। नाथाय बै आइजोखौ एलिसा नाबिया आरोबाव बुंबावबाय मा दङ बेखौनो बुं। आरो बै समाव आइजोआ बुंनायसै आंनियाव केबल थावल' एसे दङ। आरो बै समाव एलिसा नाबिया बुंनायसै दे अब्ला थांदो, नोंनि गथ'फोरखौ थोनदो जे खाथि खालायाव थांनाय बर्तनफोरखौ लाना फैजोबनो होदो। जि नसुंसेयारिफोरनि दङ बिथांमोननि जिथु थाव दोनग्रा बर्तनफोर दङ, बे गासै थाव दोनग्रा बर्तनफोरखौ लानानै फैदो आरो नोंसोरो थांदो न' सिङाव फांथेनानै थाहैदो। बेनि उनाव जि बर्तनाव थाव दङ बे थाव थानाय बर्तननिफ्राय नोंसोरो थावखौ लुस्लायबाय थादो, बै खालि बर्तनाव लुस्लाय होननानै। आरो थिग बेबायदिनो एलिसाजों थोनजानाय बायदिनो बे आइजो बिमाया आरो गथ'फोरा थांनायसै आरो दरजा फांथेनानै थाहैनायसै आरो जि खांनानै लाबोनाय बर्तन दङमोन बे बर्तनफोराव थावखौ लुस्लायनायसै आरो गोबां थाव, जोबनो रोङै थावा बै फिसा बर्तननिफ्राय एसे थावनिफ्रायनो ओंखारबाय थानायसै। बिनि उनाव बे आइजोआ एलिसा नाबिखौ लोगो हमफैबाय आरो बुंनायसै जे थावा बेसांखिनि ओंखारबाय, बेबायदि ओंखारबाय होननानै। आरो बे समाव एलिसा नाबिया बुंबाय जे थांदो बे थावफोरखौ फानहैदो, फाननानै जि रां मोनो बे रांखौ नोङो बै मालिकनो हैदो आरो नोंनि गथ'खौ नोङो बायख'फिननो हासिगोन। प्रेज द लर्ड। बेबायदि इसोरनि आशीर्बादा फैयो। जोंनियाव जा दङ बे थानायावनो इसोरा खामानि मावनो थाखाय जोंनो बोलो, बुद्धि, गियान गासैखौबो होयो। जों जेब्ला गुबुनखौ सहाय होयो जों बेफोर गासैखौबो मोननो हायो। दे अब्ला अनजाग्रा प्रियफोर, इसोरनि बे बोसोननि गेजेरजों माबा मोनसेब्लाबो नोंथांमोना सोलोंदों, बावना थानाय बाथ्राफोरखौ गोसोआव फैफिनदों आरो आशीर्बाद मोनदों होनना फोथायदों। इयुननि समाव फैफिनबावसिगोन। प्रेज द लर्ड, हालेलुया, जय मसीह। जों जेन होग्रा जायो।